बागुरुम्बाखौ जों थांनाय बोसोरनि 2023 नि एप्रिलावनो माबानायनि बाथ्रामोन बेबायदि वर्ल्ड रेकर्ड खालामनायनि थाखाय हाबाफारि लानायनि बाथ्रामोन खिन्थु जेब्ला जों बेखौ सरसा खालामलायबाय थायो सावरायलायबाय थायो बे समावनो जा गिबि मन्थ्रि आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा जोंनि बे डिसिसनफोरखौ एसे सावरायलायनायफोरखौ खोनानानै बिथाङा सानबाय जे बिथाङा बे डिसिसन लाबाय जे बिहुखौ खालामग्रोनोसै बेनिखायनो 2023 आव बैसागु फोरबो बे बिहुखौ बिथाङा गिनिज बुक अफ वर्ल्ड रेकर्डआव खालामनो थाखाय गिबि हाबाफारि लाबाय बेनिफ्राय सेकेन्ड टाइमाव जोंनि बागुरुम्बाखौ खालामनो गोनांमोन खिन्थु जोंहा किसुमान प्रिपेरेसन एसे जोंहाबो प्रिपेयार खालामस्लाबनो हायाखिसै बेनिखायनो असम सरकारनिफ्राय नैबे माबाखौ झुमुरखौ गाबोन लादों बेनिफ्राय हयथ' अक्ट'बर बा नभेम्बराव बागुरुम्बाखौ लाहैनायनि बाथ्राखौ सावरायबाय जादों बेनिखायनो जोंहा आगाब हिसाबाबो जों खोब बारा माबा मोनाखै जिहेतु आदिबासियाबो जोंनि आसामनि थागिबि हिसाबै 200 इयार्स बिथांमोना आसामाव दंफैयो साहा बागान खुलिजेननायनिफ्राय साहा बागानाव खामानि मावनायनि बे 200 इयार्सनि हिस्ट्रिजों लोगोसे बिथांमोननि सिनायथि बिथांमोननि हारिमुखौ बुहुमाव फोसावनायनि गोनांथिखौ जा गिबि मन्थ्रि बिथाङा साननानै बेखौ लाबोबाय आरो जोंहा बेयाव मेगन सानांगौबा बाजानांगौ जेबो बाथ्रा गैया बिथांमोनाबो जिहेतु आसामनिनो मानसि जाबाय आसामनि थागिबिखौनो बुंनांगोन जिहेतु 200 इयार्स बिथांमोना बेयाव दं बेनिखायनो बिथांमोनाबो गणतान्त्रिक देशनि नागरिक हिसाबै गावसोरनि एक्जिस्टेन्स गावसोरनि कालसारखौ फोरमायनायनि जि खाबुखौ दिनै गिबि मन्थ्रिया होदों बेखौ जों बरायदों बर'नि जिथु बागुरुम्बा बेयो नभेम्बर बा अक्ट'बराव जागोन बेनि थाखाय जों दा बिटिसि सरकारनिफ्रायबो बेखौ प्रिपेरेसनखौ खालामबाय थादों जिहेतु बेयाव जोंहा गोबां रां रुफा नांगौ जायो बेयाव बिटिसि सरकारा हारसिङै बेखौ खुंनो हानाया सम्भब नङा बेनिखायनो जों असम सरकारनिफ्रायबो बेखौ मदद खालामनांगोन आरो बेनिखायनो दिनै असम सरकारनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जिहेतु अक्ट'बर बा नभेम्बराव बेखौ पार्टि होनायनि खोथा होदों जों नेनोसै आरो दानिफ्राय प्रिपेरेसनखौ खालामनोसै दिनै जों झुमुरनि जिथु माबा झनझननि बे हाबाफारिखौ जों बरायदों आदिबासिखौ जों जिहेतु जोंनि काउन्सिल एलेकायावबो गोबां दं बिथांमोनखौ बे खाबुखौ होबाय आरो बेवहाय जोंनि बर' रायजोफोर जाहाथे बाजायाबो ओंखायनो खावलायदों जोंनियाबो जागोन बेनिखायनो जों बिनि थाखाय दानिफ्राय प्रिपेरेसन जानानै थानाया मोजां जागोन बेखौनो खावलायदों